नै जोंहा खान्थाल जानाय बादि 1 मिनिटखौ जाजोबनांगौ बिसोर 10टा 1 मिनिट आं जाजोबला ओइ रेडि जाबाय ना र टाइमखौ सोर नायगोन दा र आं नुगोनहाय 1 2 रेडि स्टार्ट नै जोंहा खान्थाल बानाय जानाय बादि होगासिनो दे टाइमा गैलासो नै masih lasoy Chris deh ya video besar kanto deh खुगायाव मोनसे बुस्थु थानो मोननाय नङा जाजोबथारनांगोन मनलांजोबथारनांगोन deh ya जोबथारसिगोन गैला जोब्बाय र सोरना खम थागोन बेनो देरहासिगोन र आं नुखाजोबदों नै हेमन्तना मोननै मोनसे ध्रुबना मोननै मोनथाम मोनबा मोननै बिलिफान देरहाबाय आरो दा नै जोंना उइनार सिखारला उइनार दा